लोगोफोर गासैखौबो मिनिग्लां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैहांदों। जों दिनै जाला लोंहांदों, जाला दाउ जाला, बर'आव दाउ जाला होनो। जों आदालानाव जों दिनै दाउ जाला लोंहांदों। बिदिनो मैगंखौ जों बुथुमखांबाय। दा बे मैगंखौ बुथुमखांबाय नालाय दा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनि र'। जोङो मैगंखौ आदाजों आंजों बारि मालायनि न' नागिरखांबाय। जों दा नै नागिरखांबायल'। दा नोंथांमोननो मैगंखौ न'आव थांनानै खोन्थिनि र' आं। मैगंखौ मा दाउ जाला लोंबाथाय मा मैगंखौ होफायो, मा मैगंखौ होबाथाय गोथाव जायो, आं नोंथांमोननो खोन्थिलांनि र'। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे। जों दिनै दाउ जाला लोङि माबायदि खालामगोन दाउ जालाखौ नायलांबाय था। आंना खानायाबो टाकलु जाबाय, मैयासिन जादो। नायलांबाय था। दा जोङो दाउ जाला लोंनो थाखाय रेडि जाबाय। दा नैबे जाबाय, बेखौनो बुङो गांजेमा थास'। बर'आव बेखौ जाला लोंग्रा गांजेमा थास' होननानै बुङो। दा जों बुथुमबाय, गोबां दं, बिदिनो गोबां होनो हायो जाला लोंनायाव। दा जों नैबे गांजेमा थास'खौ मोनबाय। दा नै आरो आइथिया थालिरनि रोदा, बै बेगर ज्राव बेनि रोदा, थालिरा बेनि रोदा, बै बेगर ज्राव थालिरनि रोदा आइथिया थालिर। दा आरो नैबे मुदुफुलनि रोदा, मुदुफुल जोलानि रोदा। बेनिफ्राय नैबे जाबाय जारि बिलाइ आरो दंबावो नै। जों गासिखौबो बुथुमजोबनो हायासै, एसे ओरैनो बुथुमसाबबाय। गोबां होनो हायो होबा। ओमफ्राय नैबे जाबाय मानिमुनि फिसा नैबे। आरो उनाव दंबावो नेक्स्ट मानिमुनि गेदेर दं नै। दा नैबे जाबाय मानिमुनि गेदेर। नैबे मानिमुनि गेदेर। नोंथांमोना सिनायना ला मोजाङै। सोरबाफोर मालाबा जाला लोंबाथाय माबानो हागोन, नांगोन बेफोरखौ नाङो। सोरबा बोसोरसेजों खनसे लोङो गोबां मानसिफोरानो। बेनिफ्राय दङ नैबे दाउस्रि आइथें, बेखौ दाउस्रि आइथें होननानै बुङो बर'आव। ओमफ्राय नैबे जाबाय आलौ फिसा, मा होनो बरख'दि आलौ ना मा होनो, बरख'दि आलौ होनो खिन्थु जोंनिखिजा। ओमफ्राय बेलेग गामिखै मा बुङो आं बेखौ मिथिला। ओमफ्राय बेखिनिया नङा, बेखिनिल' नङा बानलुआ नैबेबो बे। ओमफ्राय नै बाखि मैगंफोरा एसेसें बुजा बाखि। आरो दंबावो मस्ला मस्लि दंबावो, आरो दोनथिनो दंबावो र'। नोंथांमोनखौ दिन्थिगासिनो दं मा होबावो। नैबेनो जाबाय मस्लिया। बेहाय जाब्रां दं। बेनिफ्राय नैबे माइ बायदि मस्लाया मा बुङो बेखौ आं मिथिया, बे दं। जाब्रां दं। ओमफ्राय आरो बै दंफां थुख्रा बायदि मस्लाया मा बुङो, गरम मस्ला ना मा बुङो बेखौबो हो। नैबे लास्ट नैबे कालाजिरा ना मा बुङो, कालजिरा नैबे गोसोम मस्लाया। नैबे आं खेवबाय दं नै कालजिरा, नैबे कालजिरा मस्ला। ओमफ्राय बाखि बेफोरनो। दा नोंथांमोना सोरबाफोर जाबाथाय, नैबे भिडिअखौ सोरबाफोर जालाफोर लोंनोबाथाय, दाउ जालाफोर लोंनोबाथाय नैबे आंनि भिडिअ नायनानै माखौ नांगौ नोंथांमोना लोंनो हागोन आरो जालाखौ ना मा बुङो।